बरायनो थाखाय आखायाव लादों आदा दिलीप नार्जारी आखाइ खबनानै होनांगौ आखाइ खबनाया बन्द जानो नाङा रायजोफोर फाग्लाथार माथो नों मानसिया ओइ फाग्लाथार देन्जार फाग्लालै फाग्ला आं नोंनि बिनानावखौ लाबोआ आं नोंनि बिनानावखौ लायनायबासो जों बुंनो हागौमोन फाग्ला गावनि बिनानावखौ लायगोन बायदि मानसि बोरायलै जों नोंनि बिनानावखौ नाङाब्रा गोजोन्थों जियानो गासिबो थिगैनो दंना हाजो गाखोनानै माबायदि मोनखो सोरहाबा हान्थुआदे दोलादो ना मा दोलायाखै दोलादो जियानो जा गोजोननाय मोन्दों ओइ फाग्ला इदि होननांला दै आं हाबा जायाखै दै फैलायासो जादों आं गथायनो दं फाग्ला थारलै मानसिया आं हाबा जायाखै रायजोनथामोन फैलायासो जाबाय जेराव थाङो बेयावनो आंखौ फैलाया बुङो मेन्देलाया हाबा जाबाय दे आंसो जायाखै होननानै मालाय हिनजावफोरखौ खाफालाव सिन्दुर नुबानो हाबा जाबाय होननानै सिनायो जोंखौलाय मायाव सिनायगोन मायाव सिनायगोन ओइ फाग्ला आंखौ मायाव सिनायगोन हौवाफोरखौ मायाव सिनायो हाबा जादों गामसा गाननायाव फाग्ला गामसा गानबानो हाबा जानाय सिनायो नामा सिनाया दा बेखौनो फैला बिथाङा चान्स लाबाय थायो सानै साथाम लानो थाखाय दा बेखायनो दाख्लै बावै क'क्राझाराव आइजो आफादफोरा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे ख्ला खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय नाथाय सिख्लाफोरा बुस्थुखौ बारा मोजां मोनाखै रहाय बिसोरथ' मालाय हाबा जाबाय जों हाबा जायाखै बे खोमा फारसे गैयिजों थाइजों खोमा गैयिजों उन्दुजाबबा माबायदि नुगौ फाग्ला दाना बेखायनो सिख्लाफोरा बेखौ बारा मोजां नुवाखै गैयाथाय गैया गन्थं बिजौखौ ख्ला गन्थं बिजौ गैला माने हाबा जाबाय बेखौबो सिख्लाफोरा मोजां मोनाखै जोबथारनायाव चिरांनिफ्राय सासे आइजोआ होनबाय गैयाथाय गैया खर'खौनो थख्लाख्ला जाबाय माने हाबा जाबाय दाना बेखौबो सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै माने खायसे हौवाफोर दंना ओइफोर ओइ फंबाय बायदि गोसोम लेनदाय हाथाय ओरैजाय दाना बिसोरजों मोनायाव उन्दुजाबबा माबायदि नुगोन हिनजावफोरा आंखौ जा बेबो जानाय नङाहाय होननानै सिख्लाफोरखौ बेखौबो बन्द दा सिख्लाफोरा मोनसे आयदा खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौ गामसा गोजा गानहोनांगौनो गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय थिग दंना खनसे आखाइ खबना हो थिग दंबा गोथांसो गोजायासो दा फैलाया बिराद स्टेन्डार्डआव जना दंबाय दंना हाबा जाबाय दाना फिसालायाबो गेदेरथार दाना दाख्लैबावै बे बरमायाव फरायनो दोनहरलै फिसालाखौ ओमफ्राय फिसालाया दा न'आव दंफैयो लाजिनानै दा मोनसे घटना जादों माने फैला बिथाङा आंखौ बुंबाय गैलालै नोंथां आंना फिसालाया फरायलानो लाजिबायनो जाबाय हाब माखौ लाजिदोलै जाहैबाय माने गावनि लोगोफोरा बे बिराद एदावबाय थायो जाहैबाय दाना बे एदावबाय थानायखौनो लाजिनानै दा फैफिनबाय दाना माबायदि एदावो ओरै खोनसि जाहैबाय माने बिदि खालामनाय माने फैला होननाय जादों फैला बिराद लाजिबाय फिसालाया ओमफ्राय आरो खायसे ओरै एदावो जाहैबाय फै ला होननाय जादों दाना फिसाला लाजिबाय लाजिनानै न'आव दंफैयो ओमफ्राय आंनो बाथ्राखौ बुंबाय माबोरै जागोनलै घटनाया दाना आं बाथ्राखौ बुजायदों आरो बिनो
मोनसे खामानि माव दाना बैनि फिसालाफोरा बैनि बिफानिफोरा मा मुं बिनिखौ सोंनानै लाबो होनना लाबोदों दाना बिखौबो बिराद मोजाङै सिखायना हरबाय बै फैलानि फिसालानो दाना सासेखौ खोन्थिबाय ओरै खोन्थिबाय दाना बि माने मा होननाय जायो सासे लोगोनि बिफानि नामा हुलाबारि हाब साला सुवारालाय आंनि आफाद नामखौलाय माबोरै मिथिखोलै जाहैबाय दाना सासेखौ खोन्थिबाय ओरै सासेखौ खोन्थिबाय ओरैजाय दाना बि माने गेद्दा होननाय जायो बिनि बिफानि नामा गेद्दा सुवारालाय आंनि आफाद नामखौलाय माबोरै मिथिखोलै ओरैजाय दा बिनिफ्रायनो सासे आरो खोन्बाय सासेखौ खोन्थि ओरैजाय माने बिनि बिफानि नामा सुबास साला बिलाय आंनि आफाद नामखौलाय बोरै मिथिखोलै होननानै फैलानि फिसालाखौ दा एदावनो लाजिग्रा जाबाय दा एदावला बिनि उनावसो दा आराम फरायना फिनबाय बेखौनो बिथाङा आरो हाबा जायाखै बुंना लाबाय थायो जियानो जा आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि बेवहाय दोंसे मेथाइ खननो गोसो जादों दामग्रा देग्राफोराबो जायाखैनो आंनो दामग्रा देग्रा नांलायाखै हाब फाग्ला सिथारा देनजारलै नों मानसिया जा बिथां फैलायानो लिरदों मेथाइखौ ओमफ्राय गारांखौबो फैलायानो होदों हेलौ ओइ फुलिखौ मारिदि फुलिखौ मानसि फाग्लालै मानसिया ओइ इखौ मारिदि इखौ फुलिखौ मारिदि हेलौ ओइ उननिया खोनाहैदो ना ओइ दासो जादों मेथाइखौ जा बिथां फैलाया बरगयारा लिरदों गारांखौबो बिथांनो होदों दामग्रा देग्रा नांलायालै हेलौ बिग्राय ब्रह्मनि नांगौ ना गौतमनि नांगौ बिग्राय नाङालै आं दिनै गोदान मेथाइ खोनासंगोन रावबो खनफेरि जाय मेथाइखौ नोंथांमोना खोनाफेराखै खोनाफेरिखौनो होनसै मेथाइखौ फैला सुजुदों गारांखौबो बिथांनो होदों नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरद' खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि होनबाय खोनाफेरनायबासो खोनाफेरनाय होबायमोन जियानो जालायजोबदोंमोन जाबायना जाबाय माने गोबां आर्टिस्ट दं नालाय समखौबो बारा होनो हाया होद फाग्ला नों दे जाबाय ओइ जियानो जाबाय नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बोसोरफ्रोमबो लोगो मोनलायबाय थाथों लोगो मोनलायबाय थागोन आं दाना मोनसे अरिजिनेल घटना बुंनो नागिरदों गोदो बेफोरबायदि न' गैयामोनलै बेयाव न'खरसे न'खरनैल' मानसि दंमोन बै समाव फाग्ला दं बैयाव सासे नांगोल जोंख्लाबनाय मानसि दंमोन नांगोल जोंख्लाबनाय दाना बै समाव इंराजफोराथ' गेजेर गेजेर फैबाय थायोमोन ओमफ्राय बे नांगोल जोंख्लाबनाया आबाद मावोमोन दाना सानसेखालि बियो हालेवनो होननानै हालेवलांदोंमोन फुङाव थांदोंमोन दाना फुङावनो थांनायाव बियो मोनसे बेसाद नुदों गोजों बेसाद मा बेसादलै बिलाय होननाय ओरै नायनानै नायबाय गावखौ खावब्ला नुदों बियो मा बेसादखौ गावखौ खावब्ला नुयो आयना तारमाने इंराजफोरनि थुख्रासे गावनाय दंमोन आयना दाना नुबाय बिथ' माब्लाबाबो आयना नुफेराखैना दाना नुबाय बाब बेलाय माथो आफासोलै गाव
आंनि महरा माने बिफाजों एखेथार बेलाय माथो आफासोलाय ना बया गाबबाय बियो गाव जेसेबां गाबदों एबा एसेबां गाबफादों आफा नोंखौ थैनायनि उनाव दिनैसो लोगो मोनदों बया गाबदों गाव जेसेबां गाबदों आइनाया बेसेबां गाबफादों आफा आं नोंखौ न'आव लांना दोनहैगोन ओरै जाहैबाय दाना बे आयनाखौ न'आव लांना दोनहैबाय दाना गेजेर गेजेर नायो गाबो गेजेर गेजेर नायो गाबो दानाथ' सानसेखालि हिन्जावा नुसनगारबायलै बे फाग्लायालाय माखौ नायनानै गाबबाय थायो मा बुस्थु दं बेयावलायनो जों नाहैबाय खावब्ला गावखौ नुबाय बिबोथ' आयना नुफेराखैना आयौ एसेबां मोजां हिन्जाव बेखौसो नायनानै गाबबाय थायो फाग्लाया बेखौनो हाबा लागोन र' नोंखौ जायो दाना बे फाख्रि बिफां सिङाव सासे फुजारि बाबा थायो दाना बाबानाव थांबाय नै बाबा जाहाना हौवाया सासे हिन्जाव खनायाव दोनफैदो बेखौ नायनानै गाबबाय थायो माबा मोनसे खालामना हो जाहैबाय र' आं थांनि जाहैबाय नायबाय थांबाय लाबो हिन्जावखौ जाहैबाय आयनाखौ होफैबाय बाबाजियाबोथ' आयना नुफेराखैना आखालाव मानसि लद्रा लद्रि जालायना दंलाय खानाया बेखौथ' आं हानाय नङालाय ना खिबाव खिलाना ब्लक डेन्जार हिन्जाव बिनि उनाव बै गामिखौ आयना होननासो मिथियो मा गामि होनना मिथियो दा आयना होननासो मिथिगौ दासो बेलेग जाबाय खोमालाय अरिजिनेललाय आं थगाया फैलायासो थगायो बारा बिश्वास खालामनाय फैलाया डेन्जार खेफ्रा दै दंना गैलालाय मानसिया फिसाला सासे दं फिसाजो सासे दं दा नोंथांमोना बिसोराव थांफा खामलायावसो जिरायनांगौ माने बिहामजोनिफ्राय सफा सेट मोनगोन होननानै नेबाय दं मोनगोन ना मोना बिसासानो गाय नेबाय दा बया खेफ्रा मानसिया फिसाजोनो माबायदि हरो नायगोन र' नेबाय थायो जियानो रायजो थांमोन दाख्लि पुर्निमायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों घटनाखौ खोन्थानि दाना माहाजोन बोराइजों माहाजोन बुरिजों रायज्लायदों हा दालाय दिनै मा ओंख्रि जाबावनो हर जाहैबाय हाय मा दं बै रुवाथिखौ लिंहर जाहैबाय रुवाथिया फैबाय मानो लिंहरदोंमोन आबै जाबाय आबौ नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फैयो जाहैबाय हायोबा देन्था गैयिखौ नायना लाबो आरो हायोबा एसे एब्राब एब्राबखौ लाबो थाब सेव बेबायदि होनदा थांबाय बे समाव सासे दुलियाव माइ खावगासिनो बस्थायाव सोगासिनो दाथ' बाथ्राखौ खोनाबायलै खारखुमानोबो हास्लाबला रुवाथिया थांबाय सिखावा आरो गावखौनो एकदम गामसाखौ ओरै खोबना ख्लोब ओरै फेथां जोगोनारजों समान जानानै थाबाय ओरैजाय ओमफ्राय थांनानै एकदम सिखावा ओरै जोगोनारखौ ओरै नारबाय सिखावनि थाफ्लियावसो बिलिर आयु माथो जोगोनारालाय बिल बिलसे माहाजोना एसे एब्राब एब्राबसो लांनो होदों आरो ओरै बिलायबाय आरो आगदानि थाफ्लियाव ग्रोबदां आयु माथो बिबो बेल बेलसो जाबाय हा देन्थायालाय बहा थाखोसो होननो बिराद देन्थाखौ नागिरनायावनो खिबाव ग्रोबदां हांगारबाय मानसिनि खिबुआथ' जोगोनार देन्थाखौ नुनाय जायखिना आयु मा लेफे लेफेसै माथो सेव मारबाय नारनायाव बर' हाबगारगारबायलै ओरै बख'ना मोनामसोबाय गेसेव जाजानो नोंलाहाय होननानै लायालासे अरिजिनेल थारलाय घटनाया फैलाय थगाया आं थगाया अरिजिनेल थार जाबायना दामा दामि दंथारबावलै आच्छा थिग दं जों गामियाव सासे माबा दंमोनलै सेंग्रायैनो मर्दारा डेन्जार गोजौ गिदिर बुनो होनबा सयबारसो बुखांबाय नोंखौ बुगोन होनबा सयबारसो बुखांबायानो जोगोन होनबा सयबारसो जोखांबाय ओरैबायदि डेन्जारखा दाना बिमा बिफायाबो गिबाय बेखौ न'आव दोनबाय थाबा थिग जानाय नंलाहाय होननानै पान्जाबाव गारि सालायनो हरबाय ड्राइभार जाहैबाय पान्जाबाव थांबाय थांनानै मानसिया एसे मोजांबो जाहैबाय न'आव फैफिनबाय न'आव फैफिननानै साननै थानाय उनाव आरो आखला बिनो जाफिनबाय
बुनो मान बुयो जोनो होनबा 10 बारसो जोखांबाय दाना बिदि खालामबाय थाबा जानाय नंला होननानै बिमा बिफाया हाबा होबाय ओमफ्राय हाबा होनानै मथा मथि मास मोननैसोनि उनाव ब्लड थांफिनबाय बे पान्जाबाव थांनानै मथा मथि 8 माससो थायो बे पान्जाबाव 8 माससोनि उनाव मा जाखो मानसिया बुनो हमदों उदैयाबो ओरै बुबाय देहाया गाज्रि जाबाय न'आव फैफिनबाय बियो बा न'आव फैफिननानै न'आव खोन्थानानै लाबाय आंहा दिनै बेमार जादों जाबाय दाना गामिनि फार्मासियाव थांबाय गामिनि फार्मासिया नायनानै बुंबाय नोंखौ ओरैनो डाइरेक्ट बेमारखौ हमनो हायाखैलै नों मोनसे खामानि माव गाबोन फुङावनो नोंनि पेसाबखौ एसे लाना फैयो जाहैबाय बेनि उनाव बियो फुङावनो पेसाबखौ मोनायावनो पेसाबखौ फुङाव लानानै न'आव आराम दोनबाय बथलाव दाना सिखारबाय हिन्जावा सिखारनानै न' सिबबाय न' सिबनायावनो पेसाबा ज्राव गोलैबाय दाथ' घटनाया बोरैबा जाबायना बोरैबा जुदि हिन्जावखौ बुनो होनबा 10 बारसो बुवाखै ओंखायनो हिन्जावा मा खालामबाय बारिखै थांनानै गावनिखौनो आराम दोनफैबाय होमबासो उन्दुनो हाबाय हिन्जावा दाना आराम मोखां सुबाय दुगैनानै बथलखौ लाना थांबाय डाक्टरनाव हैबाय डाक्टरनाव हैबाथ' लेबरेटरियाव नायबाथ' बिखमसो नों मानसिया लामा सामा उन्दुबायोमोन नामा जाबाय मा जाखो मानोथ' बुस्थुआ बोरैबा जाना मा बोरैबा जाखोब्रा थब्लं बुङो जाहैबाय नोंनाथ' गोरबोआव 9 मासनि दं दाना बया लाजिबाय बियो सिजारिनबो जाथावा नर्मेल जाथावा मा खालामबावनाया गाहाम जागोनलै ना एकदम बारिजों फैनानै गावसानि थाइजौआव हेन्दां फासिनानै थेगार होबाय बेखायनो आं बेयाव थानाय जेसेबां हाबा जानाय दं आं बिथांमोनखौ बुंगोन हौवाजों हिन्जावजों अनलायनानै जानांगौ गोसोनि बाथ्राफोरखौ बुंलायनो हानांगौ नङाबा गोरोन्थियाव बेफोरबायदि जायो आंथ' हाबा जाफेराखै दिसुन हाबा जाबासो गम मोनगोन जियानो जा गोजोननाय थाबाय दोंसे खनसे आंबो